Gila. Bitanङा बाबु मा नाममोन मिथिसार बिथाङा खुन्था बायनोब्ला नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफैनो हागोन मालिकखौ मोजां नायना लाखा मोजां नाय खुन्थाखौ नोङो बे मोनसे गोलावआव बेसेबां दामाव फाननो हरो 900 मोनब्रैयावलाय 900 जागोन 36 बिथांमोना खुन्था नांगौ जादोंब्ला बिनियाव बायफैनो हागोन सोरबा न' बानायनो सोरबा दखान बानायनो सोरबा माबा खालामनो बिथाङा खुन्था नांगौ जादोंब्ला बिनियाव बायफैनो हागोन आरो आमजुलियाव 4 नाम्बार आमजुलि सका बिथाङा 4 नाम्बार आमजुलि सकायाव न' बानायग्रानि खुन्था नांगौ जादोंब्ला बायफैनो हागोन नै मोजां मालिकखौ मोजां नायना लाखा मोजां बिथाङा मिस्ट्रि मावो नों बेसेबांसो जाखो मिस्ट्रि मावनाया 20 बोसोर जाबाय 20 बोसोर जाबायनो न' बानायनाया बे खुन्था माबा हारि बानायनाया सिगाङाव न' बनायोमोन दायोलाय दाय खुन्था बनायबाय आगोलाव न' बानायोमोन माने दायो आरो खुन्था बानायबाय आरो खुन्था नै खुन्थाखौ माबायदि बानायनो नायखादो खुन्था ओरै लाइन होबायथ' गेजेराव रड होनांगौ गेजेराव रड होनांगोन माथ्र गेजेराव रड होनांगोन ओमफ्राय फार्स्टआव बालि अन्थाइ सिमेन्ट दै लगायनानै नङाब्ला सिमेन्ट आन्थाबा गोरासिन जागोन बालि अन्थाइ आरो सिमेन्ट होनांगोन बालि अन्थाइ दोबाला ओरैनोल'सो बालि अन्थाइ दोबा गोरा जाया सिमेन्ट होनांगोन बेयाव सिमेन्ट होनांगोन सोरबा नोंथांमोना न' बानायनो गोसो जादोंब्ला खुन्थाखौ बेयाव बायफैनो हागोन आरो औवाया मोजां नङालै औवायानो हप्तासेयावनो गेग्रेबगोन सिमेन्टजों बनायदोंसोंलाय दालमिया सिमेन्टजों नामा जेनेबा औवाया बेसेबांसो थायो बेसेबां गोबावजोंसो थायो मा औवा बेबायदि 1 year लास्टिं जायो 1 year बेसेबांसोनाव हामा जाना थायो ओइनियाव सों देलाय मालिक नों खेबसे बुंना हो जेनेबा औवाया बेसेबांसो गोबाव थायो बोसोरसे खुनुरखम नङालै बेसेबांसो गोबाव थायो बोसोरसे खुनुरखम थायो खुन्थाया 1 year बोसोरसेल' माब्ला बेसेबांसोजों गोबाव थानानै हामा जायो बोसोरसे थाबानो गैला बे जबाय नांला आरो गोदान होनांबाय बिथाङा बे खुन्थायासो मोजां बे खुन्थाया रड आरो अन्थाइ बिराद खस्थ' गोरा असेबो आरो बेयाव बे खुन्थायासो मोजां औवानि न'आ मोजां जाया बियो दा मास मोननै अखा फैबाय थाबानो हामा जायो बियो दोनबाय थाबाला फार्स्टआव औवा गोथां दानबाय औवा गोथां दाननानैसो ओमफ्राय न' बानायबाय जाया मोजां जाया बायो ओरैनो मास मोनसे मास मोननै मास मोनथाम मास मोनबाल'सो थायो मोजां जाया बेनिखायसो बियो बे खुन्थाया मोजां बेबायदि खुन्था बानायनांगौ आरो बेबायदि खुन्था बानायनांगौ बेबायदि खुन्थाया मोजां सोरहाबा पाक्कानि न'खौ नुवाखै खै बोसोर जाखो 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर नाखौ बायखायाखै माथो नङाबालाय औवाया बेबायदि औवानि न'आलाय बोसोर 2 बोसोरबो 3 बोसोर थाया माथो थाथारा माथो बेलाय बोसोरसे होनो बार गोसा बार मोदायबा बिरखालांगोन बोसोरनैयानो जाया जाया नुवाखै बेलेगनि न'आ पाक्कानि न'आ बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर 40 बोसोर 50 बोसोर थायो बेबायदिया मोजां आरो बिनिखाय बेबायदि खुन्थायाबो बाया बेबो 10 बोसोर 20 बोसोर 25 बोसोर थागोन आरो बेबायदि खुन्थाया बेनिखायसो नोंथांमोना जायनो खुन्था बायनो गोसो जादोंब्ला नैबेनियाव खुन्था बायनो हागोन बेबो नै फिसा फिसा थाला बेबो मोजांनो
मोजां लायथा बेयो बेबो बानायो आरो बानायो ए गोलोम थोब्बाय खामानि मावनाया बेबो बानायो आरो नै बे फिफाया बिदा फादारा बिनि फादार आरो जेनेबा बिनि फादार आरो बियो बिदा मावदों आरो 4 नाम्बार आमजुरि सका 4 नाम्बार आमजुरि सक माने सोरबा सोरबा नोंथांमोना न' बानायनो खुन्था नांगौ जादोंब्ला बायफैनो हागोन टावार दङ आरो टावार दङ टावारा जाबाय बै टावार ओमफ्राय टावारा 4 नाम्बार आमजुरि सका बिथांमोना नोंथांमोना न' बानायनो गोसो जादोंब्ला खुन्था बायनो हागोन बेयाव मोनसे खै फुट दङ बेयो खै फुट दं 12 फुटनो 12 फुटावनो 12 फुटाव बेसेबां लायो 12 फुटाव 900 12 फुटाव 900नो दामा 80 थाखा फुट 12 फुटाव 900 80 थाखा फुट नो 80 थाखा फुट 80 थाखा फुट मोजां 80 थाखा फुट 80 थाखा फुट 80 थाखा फुट माने 12 फुट बाबो जागोन जेनेबा 12 फुट दं आरो बे गोलावा मोजां आरो नोंथांमोना जुदि 4 नाम्बार आमजुरि सकायाव नायनो गोसो जादोंब्ला सोरबा नोंथांमोना न' बानायनो गोसो दङब्ला बे खुन्थाखौ बायफैनो हागोन 4 नाम्बार आमजुरि सका आं बुंखाबाय दे गासिबो जै बर' हारिनि जै होनना बुं दे जै बर' हारिनि जै दे गासिबो कमेन्टआव जै बर' हारिनि होन दे गासिबो कमेन्टआव जै बर' हारिनि जै होन फैदोब्रा नलबारियाव थांगोन बबे जायगा नलबारि दे गासिबो जै बर' हारिनि जै होननानै कमेन्ट होदो दे दैमु बसुमतारी फैदोब्रा नाङा थांथ'वालै आदा थांथ'वा आङो बेलेगाव थांगोन आं बेलेग खामानि मावदों बेलेग ओइफोरखौ माबा ब्लग बानायदों दे जै बर' हारिनि आरो गासिबो जै बर' हारिनि होनना बुं दे गासिबो जोंनि थाखाय बर' हारिनि जै बर' हारिनि आरो दे गुड मर्निं आरो गुड मर्निं बानो आं सानसिगोन दे जै बर' हारिनि आरो गुड मर्निं होदो जै बर' हारिनि आरो गुड मर्निं गुड मर्निं होन जै बर' हारिनि गुड मर्निं दे थेंक इउ स' माच आइ लाभ इउ सनाफोर थेंक इउ स' माच आं थांसै दे आंहा बेलेग खामानि दं माने आं दायो दाबायदि सानाव लामायाव कमेन्टखौनो फरायनो हायाना न'आव थाबासो आराम न'आव थाबासो कमेन्ट फरायनो हायो बेनिखायसो आङो दा लामा थाबायनाया कमेन्ट फरायनो हायाखै दे जाय माने आं नोंसोरखौ गाहाम मोनगोन आं नोंसोरखौ हामा मोना दे आं नोंसोरखौ गाहाम मोनगोन आइ लाभ इउ सनाफोर आं नोंसोरखौ गाहाम मोनगोन नोंसोरो आंखौ सापर्ट होबाय था आंखौ हेफाजाब खालाम दे बयबो रायजोफोर आं नोंसोरखौ गाहाम मोनगोन आं नोंसोरखौ अनगोन फंबाय सनामोन बिनानावमोन सनाफोर आं नोंसोरखौ गाहाम मोनगोन दे जै बर' हारिनि दे बाय बाय आं थांसै हेल' बे ओमफ्राय आरो गैगोन आंहा बेलेग आलादा थागोन दे